लोगोफोर नै फोथारा माबायदि रानस्रावजोबनानै दङ अखा गैयिनि थाखाय माबायदि गाराव गाथाव जाजोबना दङ बोरै माइ गायबावगोन हे इसोर मा जाबावगोन बे बोसोराव एबार माइ गायदोंमोन ओमफ्राय दा दै अखा गैयिनि थाखाय रानस्रावजोबनानै दङ बेयाव दै सारनानै माइ गायदोंमोन दाखालि साननैसो ओमफ्राय दा दैया गैला रानखावजोब्बाय नैदि जाजना दं ओमफ्राय फारसेथिं दा अखाखौ नेदोंमोन नैखि गायनो होननानै हालेवना दोनदोंमोन ओमफ्राय दा दैया रानखावजोबनानै दङ हामासिया ख्रां ख्रां दं सान्दुंनि दुंनायजों बे बोसोराव जोंहा बा बयबो माइरं मोनजागोना एसे आसा खम जानानै फैदों ओरैबायदि ख्रां ख्रां जाजोबना दं हा माखासेया दै गैयिजों ओमफ्राय नै फैनायखौ साननैसो सिगां मटरजों दै सारनानै गायदोंमोन आरो ना ओमफ्राय दा बेसे दै होबावनो दा नै दै होनायनि थाखाय रानख्रावजोबना दं नै फारसेथिं माने गोरान नालाय नैबेखि दै होबाबो थाया ओरैबायदि ख्रां ख्रां जाजोबना दङ खामानि जाया माने दै होबाबो बेसे दै होनानै लाखिबाय थानो आबादखौ माइ मोनजागोन ना मोनजाला खोथा रोंला एबार लोगोफोर नङा होमबा गासिनावबोथ' बिदि जादों जोंनावल'थ' नङा